गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समनि गाहाम हामलायथिखौ आंनि इउटुब चेनेल जे ग्रीन बड'लेण्ड बेनि गेजेरजों नोंथांमोननो बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे रादाब होनो सानदों। बे रादाबानो जाहैबाय COVID-19 आरो ट्रेभेलिंनि सायाव। दा बे रादाबनि सिगांनो जायफोरा बे आंनि इउटुब चेनेल बे ग्रीन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो थाखाय गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय। रादाबा बेनो जे दिनै जोंनि बर' फिसाफोरा गावनि बिमा बिफा आंगोनि बा गामिनि जायगाफोरखौ गारनानै दिनै गुबुन रायजोआव खामानि मावनो एबा फरायनो फैनो गोनां जादों। मानो होनबा गावनि इयुननि जिउ रैखानि थाखाय गावनि संसारखौ दैदेनलांनो थाखाय रांखान्थियारि आरजिनो दिनै फैनो गोनां जादों। दा बे समावनो दिनै मुलुगनाङैनो सुबुंनि जिउ फोजोबस्रांग्रा COVID-19आ सुबुंनि जिउ लागासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै भारत सरकारा लकडाउन फोसावदों। दा बे लकडाउन फोसावनायनि गेजेरजों दिनैहाय गोबां सुबुंफोरानो गाव गावनि जानाय लोंनाय हान्था मेला लोगोसे फरायनाय गासै मोनफ्रोम बिथिङावनो जेंनायाव गोग्लैनानै दङ। दा दिनै स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला बांसिनै जेंनायाव गोग्लैदों जाहैबाय गावनि न'खौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थाफैनाय फरायनो फैनो थाफैनाय बिथांमोना जेंनायाव बांसिन गोग्लैनो गोनां जादों। दा बेखौ नोजोर बोनानै दिनै आसाम सरकारा थांनाय माखासे समनि सिगां मोनसे कन्टेक्ट नाम्बाराव मिस कल खालामनो होदों। बे कन्टेक्ट नाम्बारानो जाहैबाय 7428159966। बे नाम्बाराव मिस कल खालामनो होदों आरो बे मिस कल खालामनायनि उनाव 48 घन्टानि गेजेराव मोनसे मेसेज फैगोन आरो बे मेसेजाव मोनसे लिंक दङ। बे लिंकखौ अपेन खालामनानै एप्लाइ खालामनो खावलायनाय बायदि जायफोरा एप्लाइ खालामदों बै बिथांमोनाव गाबोनहाय बेंगलरनिफ्राय आसाम फारसे थांनायनि मोनसे ट्रेन स्पेसियेलि ट्रेन हगारदों। बे ट्रेनाव थांनो हागोन। जाय बिथांमोना मेसेजखौ मोनदों बे बिथांमोना थांनो हागोन। जाय बिथांमोना मेसेजखौ मोनाखै बा फैयाखै बिथांमोना थांनो हानाय नङा। आरो लोगोसे जाय बिथांमोनाव मेसेजआ फैदों बे बिथांमोना गाबोन फुंनि 7 बाजिनि सिगांनो मोनसे जायगायाव मेडिकेल स्क्रिनिंनि थाखाय थांग्रोनांगोन। बेनि उनावसो बिथांमोनखौ मेडिकेल स्क्रिनिं जायगानिफ्राय ट्रेन स्टेशनसिम लांनाय जागोन होननानै मेसेजाव लिरनाय हरदों। दा जायगानि नामा जाहैबाय त्रिपुरा बासिनि वाइट पेटाल्स गेट नाम्बार 2 पेलेस ग्राउन्ड बेलारि रड आरमानि नगर बेंगलुरु कर्नाटका 56006। बे एड्रेसाव थांनानै मेडिकेल स्क्रिनिं खालामहैग्रो जानांगौ। बेनि उनावसो नोंथांमोनखौ ट्रेन स्टेशनसिम लांगोन। लोगोसे नोंथांमोना न'आव थांनाय समाव जे ट्रेनाव जानो थाखाय आदार लोंनो थाखाय दै लाफाखानो थाखाय बिथांमोनाबो खावलायहरदों। दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि माने जाय बिथांमोना न'आव थांनो हांखुर जादों बा ट्रेन दंनो गाबोन ओरैबायदि थांनो थाखाय सुबिदा होदों होननानै सोरबा गोबाङानो बुंसोदों टिकेट मोनाखै। गोबाङानो बुंदों मानो टिकेटआ अनलाइन दानजायाखै टिकेटआ माब्ला होगोन। नाथाय बेबायदि सिस्टेम नङा। बे जाहैबाय मोनसे सिगाङावनो एप्लाइ खालामखानाय हिसाबै नोंथांनाव मेसेज फैगोन। बे मेसेज फैयोब्ला नोंथाङा थांनो हागोन नैबेबायदिसो। बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना गाव गावनि न'खौ गारनानै बा गाव गावनि रुमखौ गारनानै जाहाथे ओंखारा खामानिखौ गारा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय आंनि बे ग्रीन बड'लेण्ड इउटुब चेनेलनि गेजेरजों। आरो जाय नोंथांमोना बे ग्रीन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोनखौ साबस्क्राइब लाइक लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।